खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि जया रानि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायलायबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर दायो अखा बोथोर आरोना अखायानो अखा ओरैबायदि अखा हागासिनो ओमफ्रायहाय आङो ओरैनो थानो बानानै देलायस्रि देलायनानै माने रिल्स बानायदोंमोन आरोना बिदिनो आङो जेब्ला टाइम मोनो खनसेनो देलायनानै एकदमबारे बुरजा भिडिअ खालामखाना दोनबाय आरोना ओमफ्राय उनाव मोनसे होबाय लोगोफोर ओमफ्रायहाय मा होनो आङो आगै नाफाथिनिबो रिल्सखौ मा होनो बोनानैहाय माने बेजों एक्टिं खालामजाबदोंमोन आरोना बेयो हौवा सासे हिन्जाव सासे सानै गावनो हौवानिबो हिन्जावनिबो रल खालामनायावहाय ओमफ्रायो बेखौ हौवानियाव दोननानै आङो हिन्जावनियाव माने एक्टिं खालामदोंमोन आरोना नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो आं माने बेखौ सिगांग्रो होगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव खोन्थादो माबायदि मोनदों माने लोगोफोर मा भिडिअ खालामगोन मा भिडिअ खालामा माने संनाय जानायखौथ' बेसे होबाय थानो बिदि मोननानै आं माने दिनै बेबायदि भिडिअ खालामबाय आरोना ओमफ्रायहाय नेक्स्ट भिडिअआव माने बिहामजो बिखुनजोनि दावहानि होगोन आरोना स' नोंथांमोनहा नायनो नेना थाबानो जाबाय नोंथांमोनहा एक्साइटेड ना आंनि बिहामजो बिखुनजोनि दावहा नायनो ओमफ्राय लोगोफोर मा होनो भिडिअ खालामफुबाय थानायावनो अखा हाना होबाय आरोना ओमफ्राय आं दायो जिरायथ'ना दङ ओमफ्राय अखाजोंनो हाया सिजोब्बाय ओमफ्राय मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है सिजोब्बाय ओमफ्राय आं खालामफिननो हागोन ना हाला मिथिला जि खालामफिननो हाबाय मोननै हाबाय आङो खालामनो एक नदी से रोङा मा जागोन माबायदि खालामगोन थैसिगोन आं भिडिअखौ अन खालामबा गारा माने हारसिं बखिगासिनो सल' सल' खनगासिनोमोन माने आङो सल' खनदोंमोन होनदों आरोना ओमफ्रायो सल' खननायखायनो माबा मबाइलाव मार गिदिर खोनायो माथोखो एक नदी से नदीखौनो खालामनो रोङा रिल्स खालामसै एक नदी से मैंने पूछा एकला के जल्दी कहा दूर तेरे भी तक रहे बलखा के जल्दी कहा थोड़ा सा घबराए थोड़ा सा शर्माए रोंला यहाँ से बाहर सागर से मिलने का उसका जो सपना था रोङा लोगोफोर अखाखौ जमना खिथानि आं नोंसोरनो र' होनबोलायगौ हे माथो सान्दुंबो दुंहांहां नै ओमफ्राय इथिंजाय नै इथिं खोमसि ओमफ्राय इथिंजाय नै सान्दुं इथिंजाय नै खोमसिबो ओमफ्राय जि माखायानो ओरैबायदि लारि ओइनो टाइमस थाइसे जानांगोन इखो दा थांखानाय गाइस दायो माने आङो नै बोरायनि एवनाय मेगि जानोसै मेगिखौ फुलेले नुदों इसोरो हौवाजों सिगाव जाबाय आरो ओमफ्राय आं बाहेरायाव हारसिं जानोसै आङो माने भिडिअ खालामनो होननायखाय माने गावसोर नुजाया ना र' टेस्टि जाथारदों पियास अखा नै लोगोफोर हागानोनो रोंला माथो नै खोमसि जाफबजोबदों नै पक्रियाबो एसे सोमबाय दिनैसो गाइस नै जालायनोसै आरोना पियाज एवलायबाय आङो ओमफ्रायहाय नै लाल साहा दायोयाव आफानो होनोसै जाहैबाय आफानि लोगोफोर मा खालामनो ना नै गुदुं एवना जालायबाय ओमफ्राय गाइखेर गैया जोंहा नै लाल साहासो लाल साहाजोंनो होस्लायनोसै जानो केमेरायानो मोजां नंला आंना फुग्ला मा एथ' बरिया जायोबा नों गोरोनो टेस्टि सौ जानाय
Này piaz ạ. Gửi bây giờ. ओमफ्राय मा होनो मबाइलखौबो फाहामनानै होजायाखै आङो मबाइलाबो मा होनो बोसोरसेयानो जायियानो क्वालिटियानो बारा मोजां नंला आंसो मिलायनो रोङासै ना मासो मिथिला आरोना फिसालायाबो लाबाय थायो नालाय ओमफ्राय बेबा मायाव मायाव मा थुखो माने बोखानायखौबोथ' नाया अनलाइनजोंसो नायबावलायो आरोना दानि गथ'फोरना रोंजोबथारबाय आरो थुनाय मानायखौबो ओमफ्रायहाय बेक केमेरायानो आंना गैला बे सिगांनि जोलाव खालामबाय थानांगौ जाबाय आङो बेकथिंबो देखायनो हायानो बेकथिं देखायनोबाबो मबाइलखौसो ओरै फिदिंनानै खोन्थानांगौ जाहैबाय नै लोगोफोर जोंहानिया ओइ नै बिथिं जावदों इसोरो ओमफ्राय सेस बुंजोब्बाय नै बिथिं बोरियावनो बारखोबाय दैया बिथिंजाय दै लामा दंखायो थेवबाबो पाइप सुङा फिसा फबदों नालाय फिसा माने मोननैयानो फबदों थेवबाबो दैया थांख'नो हाया माने बुंबाय और अगर तुम लोगों को ये वीडियो पसंद आई तो यार लाइक मार दो और नहीं आई तब भी लाइक मार दो क्योंकि फर्क नहीं पड़ता सही बता रहा हूँ फर्क नहीं पड़ता बस लाइक मार दो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उस पर कुछ भी फेंक के मारो ये माइक फेंक के मारो ये कैमरा फेंक के मारो मैंने उल्टा बोल दिया लेकिन मुझे फर्क नहीं पड़ता है बस सब्सक्राइब करो